Hello लोगोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दा गुड निउज आसामाव दिनै गोदान एपइन्टमेन्ट लेटारखौ होदों एबा साख्रि होबाय दा टटेल आसाम स्टेटआव बेसेबां थांखो आरो बेसेबां दंबावो बेनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 प्लास भेटेनारियाव गोदान पस्ट ओंखारदों बोरै मोननो हागोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैदों जाय नोंथांमोना नैबे बड' इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट थ' नोंथांमोना मोननो हागोन दा गोबाव खालामा जों डाटाखौ नायसै बे डाटाया बेसेबां दिनैहाय साख्रि होखो मैयाबो होदों दिनैबो होदों बेनो जाबाय आसाम स्टेटआव दा जों एडिआरि फैग्रोबाय एडिआरि फैनाय लोगो लोगो दासान्दि स्किल टेस्ट आरो भाइभा टेस्टआ सोलिगासिनो दङ नैबे जुलाइ दानसिम सोलिगोन जुलाइ दाननि 10 जुलाइ एबा 15 जुलाइनि सिगां नैबे नोंथांमोननि स्किल टेस्टआ 15 जुलाइआव फ्राय जोबगोन आसाम स्टेटआव ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ देन बेनिफ्राय साख्रि होनोबा थ' साख्रि होनोबा नोंथांमोना जि पस्ट होगासिनो 10 अक्ट'बराव पुलिसखौ लानानै एडिआरिखौ लानानै टेट लानानै एबा मेडिकेल लानानै 10 अक्ट'बराव नोंथांमोना जयनिंखौ मोनगोन आरो बाट बिनि सिगां जि रिजाल्ट फैनो गोनां दङ फाइनेल रिजाल्टआ फैनानै खालि मा अक्ट'बरावसो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोननो हागोन दा जोङो मोनसे अफिसियेल डाटाखौ नायग्रोनोसै बेनो जाबाय आसाम स्टेटआव मैयाबो साख्रि होदों मैया मेडिकेलाव होदों दिनै आरोबाव गुबुन डिपार्टमेन्ट्सआव होनाय जाबाय आसामा मोनसे थांखि लादोंमोन 1L जब होगोन होननानै दा बिनि बारबाय स' बेसेबां बारखो बेसेबां थांखो दिनैसिम बेनि सायाव मोनसे अफिसियेल डाटा सफैदों आरो नेक्स्टआव बेसेबां होगोन बेनि सायावबो सिएमआ फोसावदों दा जोङो दिनैखौ नायोबा दासिम जेनोखि साख्रि होनाय दासिम होनाय जाबाय 1L 20,840 पस्टआ दासिम साख्रि मोनथारबाय बिथांमोना आरो नेक्स्टआव होबावगोन बेनो जाबाय 40,000खौ होनदों 10 अक्ट'बराव अके 10 अक्ट'बराव 40,000नि गोबांथार जेरै एडिआरि आसाम पुलिस जिटि पिजिटि बेनिफ्राय मेडिकेल लानानै 10 अक्ट'बराव जयनिं जागोन स' दिनैखौ नायोबा दिनैबो होदों गोदान पस्ट बेनो जाबाय भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्ट पस्टआव 443 भेकेन्सिस होनाय जाबाय आरो टुरिज्मआवहाय 12 होनाय जाबाय नोंथांमोननानै बेयाव नायबानो जाबाय देन बेनिफ्राय इडुकेसनाव हमना ला 23+3 दङ गासै 481 दिनै आरोबाव गोदान साख्रि होनाय जाबाय स' दायो जोङो भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्ट पस्टआव मोननोबा माबादि प्रसेस नांगौ माबादि क्राइटेरिया नांगौ जों बेखौ नायनोसै मानोना गोदान पस्ट फैदों गोदान माने कर्सनि पस्टआ फैदों बे कर्सखौ नोंथांमोना लानांगोन होमबासो नेक्स्टआव साख्रि मोनगोन आरो बे अनलि 1 इयार बेखौ जों नायगोन दायो क्राइटेरिया बेखायनो जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना जायनोखि गोसो दङ बे कर्सखौ लानांगौ जोंनि बर'फ्रा गोबां खम लायो बेनो जाबाय नै नोंथांमोना बे कर्सआ सिलचराव जायो दा बिनि अनलाइना सोलिगासिनो लास्ट डेटआ जोंहा मोनदों 13 जुलाइ दा जोङो नटिफिकेसन नायनोबा एडमिसन नटिसआ बेयाव क्लिक खालामबानो जोङो मोननो हायो बेनो जाबाय नै अफिसियेल नटिस दा बिनि लास्ट डेट 13 जुलाइ दायो सोलिगासिनो दा बेनि टटेल सिट होनोबा 200 दङ आरो लोगोसे नोंथांमोननि कचिंआ एबा कर्सआ बेनो जाबाय सिलचराव नोंथांमोना लाहैनांगोन दायो जों नायोबा कास्ट वाइज नायोबा 200 पस्टनि गेजेराव जोंनि एसटिपिआव नायोबा जों मोनदों बेनो जाबाय 10 पस्ट मोनदों अके एन जेनेरेलाव 102 बाट जोंनि एसटिपिआ बेनो जाबाय 10 पस्ट मोनदों दा बेखायनो जायनोखि 18 इयार्सनिफ्राय 35 इयार्ससिम दङ नोंथांमोना बे कर्सखौ लानांगौ आरो बे कर्सखौ लानोबा नोंथांमोननि फरायनाया खालि एचएस पास खालामनानै साइन्सनि जानांगोन अके आरो साबजेक्टआ थानांगोन बेनो जाबाय बाय'लजि साबजेक्टआ थाथारनांगोन होमबासो नोङो कर्सखौ मोनगोन आरो बे एप्लिकेसन फिस गैया डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन एन्ड माखासे इन्टारभिउ जानानै नोंथांमोना सिटखौ होनाय जागोन कुनु बेयाव रिटेन एग्जाम गैया मोननै मोनथाम कुइसन सोंगोन आरो नोंथांमोना पास जाबानो नोंखौ मा लानाय जागोन कर्सनि थाखाय आरो लास्टआव नोंथांमोननि साख्रि जानाय चान्सआ 100% खा दा बेनो नै नोंथांमोना मोनो पार्सेन्ट नायगोन एचएसनिखौ नायगोन लोगोसे बाय'लजि साबजेक्टखौ नायगोन 40% वेटेज मार्क दङ देन बेनिफ्राय एचएसएलसिखौबो नायगोन बेनिफ्राय पार्सनेल एसेसमेन्ट टेस्ट बेखौबो नायनानै माखासे कुइसन सोंगोन बेनो जाबाय फिजिक्स बाय'लजि बेनिफ्राय केमिस्ट्रिनि आरो लोगोसे जिएसनि सायाव सोंनानै नोंथांमोनखौहाय मोनसेयावनो माने 4 मार्क्स मोनगोन आरो सानै साथाम मेम्बार सोंगोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय फाइनेल मेरिट लिस्टखौहाय होनाय जागोन आरो सिटनि थाखाय बिनि लास्ट डेट 13 जुलाइ नोंथांमोना थाबैनो खालामदो बेखौ एप्लाइ खालामबा अनलाइन खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनांगोन स्केन खालामनानै नाथाय पिआरसि बिदों पिआरसि गैयाबा डमेसाइलाबो जागोन टेनसन गैया जोंनि एसटिफ्रा दानि जुगाव पार्मानेन्ट पिआरसि इसु जाखाया खालि मा जायो इडुकेसन पिआरसि मोनो बाट जोंहा डमेसाइलानो जागोन टेनसन गैया दा बेनो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ टस्टा पस्ट दङ एसटिपिआव डाइरेक्ट नोंथांमोना भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्ट पस्टआव मोनहैगोन साख्रिखौ नेक्स्ट लेभेलाव जेब्ला खाफाला फैयो पस्ट ओंखारोबा दा बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट